हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय। दिनै नोंथांमोना बुजिगोन मा खोथानि सायाव आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। मैयानि जालांनाय जि आसामनि बाजेट सेसन, बे बाजेट सेसना क'क्राझाराव जादों। मैया रायजोआव सेक्रेटारि अफिसाव बावहाय इउपिपिएल पार्टिनि केबिनेट मिनिस्टार उरखावगोरा लरेन्स इस्लारि बिथांमोनहा इउपिपिएल पार्टिनि जायफोर एमएलएफोर दं बिथांमोना सिगाङाव गिदिर गिदिर लेक्सार होबोदोंमोन। दाबायदियाव जों एमएलए जुदि केबिनेट मिनिस्टार जायोबा आसाम एसेम्ब्लियाव बर' जाथिनि खैदां खैफोदनि सायाव एनि प्रब्लेम्स बेखौ जों अपोज खालामगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। जाबाय भेरि आनफर्चुनेट, बिथांमोना मानो फंसेबो जेबो खोथा बुंनो हायाखै। मैयानि दिनाव बिटिसिआव जाफैदों बाजेट सेसना। बे जुथुम्मायाव इउपिपिएल पार्टिनि एमएलए आरो केबिनेट मिनिस्टारफ्रा मानो मोनसेबो खोथा मानो बुंनो हायाखै? जाहोना मा रायजोफोर सानदो। उरखावगोरा ब्रह्मआ सिगां बुंदोंमोन बिथाङा आसामनि दा केबिनेट मिनिस्टार, बिथांमोना मानो जेबो बुंनो हायाखै रायजोफोर? साननानै नाय रायजो राजाफोर, दिनै 5 बोसोर जाबाय बिटिआर एग्रिमेन्ट जानाया। 5 बोसोर जोबखांनायनि उनावबो दिनैसिमबो फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गवाखै। एनडिबिनि समस्या समाधान जायाखै। राङारि अनसुंथाइ जि मोननांगौ बेबो दिनैसिमबो कमप्लिट जायाखै, मोनफुंजोबनो हायाखै। दिस इज भेरि आनफर्चुनेट। नाथाय रायजो राजाफोर, बे मैयानि जालांनाय जि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव अखिल गगैयासो बर' जाथिनि सायाव गोबां ब्रिफलि बिथाङा खोथा बुंलांदों। एनडिबिनि समस्या थाबैनो जोबनांगौ आरो जेलाव थानाय जाय बिथांमोना दासिमबो स्टिल जोबथेसालियाव दं, फाउन्डार अफ एनडिबि रन्जन दैमारिजों लोगोसे एलं उइथ हिज केडार्स जायफोर दं दिनैसिमबो, बिथांमोनखौ जेलनिफ्राय थाबैनो बख'नांगौ होननानै अखिल गगैया डिमान्ड खालामदों। अखिल गगैया जुदि डिमान्ड खालामनो हायोब्ला, गनांगौ होननानै जुदि बुंनो हायोब्ला, इउपिपिएल पार्टिनि एमएलए आरो केबिनेट मिनिस्टारफ्रा मानो बुंनो हाया? वाइ? रायजो जाबो सानदो। बिथांमोना सिगाङाव बुंदोंमोन इनिसियेटिभ लानानै स्ट्रंलि खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदोंमोन। बिथांमोना गोबां टाइम मोनबाय बुंनायनि, गोबां सुबिदा मोनबाय, नाथाय दिनैसिमबो बुङाखै। मानो बुंनो हायाखै? बिनि सायाव एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव इउजि ब्रह्मआ मा बुङामोन नोंथांमोना गोसोआव दङना? रन्जन दैमारिया जोंखौ ट्रास्ट खालामनानै फोथायनानै ब्लाइन्डलि साइन खालामदों बे बिटिआर एग्रिमेन्टआव होननानै बुंदों। रन्जन दैमारियाबो बे एकर्डनि गेजेरजों उदां जाबाय होननानै इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना मानो बुंनो हायाखै? बे जुथुम्मायाव बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव जानाय जि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव बिथांमोना मानो बुंनो हायाखै? अब्ला साननानै नायदो, बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो थगायजोबनाय। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि रायजो राजाफ्रा कनसियासनेस आरो सांग्रां जानांगौ। मानोना अलरेडि बिथांमोनहा जोंखौ थगायखाबाय, नुखाबाय। नोंथांमोना जेरैबायदि प्रतिश्रुति, कमिटमेन्ट आरो एसुरेन्स होदोंमोन, गासिबो बेकार, गासिबो आनएक्सपेक्टेड रायजो राजाफोर। दिनै जों ग्रेजुवेलि जों नुनो मोनबाय बिथांमोना मानो बुंनो हायाखै? बर' जाथिखौ थगायनानै बिथांमोना एमसिएलए इएम मिनिस्टार जाबाय आरो खुनु दिन बिथांमोना बेबायदि अपरचुनिटिखौ मोननाय नंला रायजो राजाफोर।